खुलुमबाय फुंबिलिनि गोजोन हामलायनाय जासिना जों बड'लेण्ड खौरांनि गासै नागिरो नोंथांमोनखौ बरायबाय। बाक्सा गेलबेजारनिफ्राय फोसावजानाय बड'लेण्ड खौरांनि रादाबखौ फरायदों आं रामेन बर'। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। बाक्सा जिल्लानि खारुवायाव बिटिसिनि 250 कौटि रां जर'खा पेकेजजों लुफुंजानाय इन्टिग्रेटेड टेक्सटाइल एपारेल पार्कखौ फैगौ 19 जुनाव बिटिसिनि गाहाय हाग्रामा महिलारि बिथाङा बेखेवगोन। बड' राइटार्स एकाडेमिनि मोनसे फरायथावारि हानजाया नरवेनि बड' नर्डलेण्ड सिटियाव मोनहैबाय। बाक्सानि मुसलपुराव मन्त्रि प्रमिला रानी ब्रह्मआ थांनाय बिसायख'थिनि सोमोन्दै हानजानि दैदेनगिरिफोरजों सावरायलायदों। सा सानजा भारतनि गासै 7 लिरगिरिफोरनिसिम 2019 साहित्य अकादेमि लाइमोन आरो खुदिया बान्था। चिरां जिल्लानि सिङाव थानाय बिजनी मंगलियान बाजारसिम थांनाय लामानि दालां हास्रावबारि गामि सेरनि दालाङा दासिमबो सोरखारनि नोजोराव गोग्लैयाखै। क'क्राझार जिल्लानि पुलिस बिफाना फरायसाफोरखौ मानजों बरायनाय हाबाफारि खुंदों। देग्लायनि 2019 मायथाइनि साहित्य अकादेमि गथ' थुनलाइ बान्था मोनगिरि मानाव गेदेर मुस्रि लक्ष्मीनाथ ब्रह्मखौ बर' थुनलाइ आफादा बरायदों। गसाइगावनि श्रीरामपुराव फोरोंगिरिजों लोगोसे माखासे ओनसोलनि मेलेमजिबिफोरा फेग्रा मुवा बन्द खालामनायनि सांग्रांथि खालामदों। क'क्राझार सियामागुरियाव सासे हिन्जावा फिसायखौ गारना थांनाय अजद। अदालगुरि जिल्लानि जामुगुरि गामिनि शील नार्जारी होननाय सुबुङा गोमानानै दङ। टिपकाय पर्बत जरा दखरा एबसुआ गोरिब नखरनि फरायसाफोरनो जेरेंगानि अनसुंथाइ होदों। बाक्सा जिल्ला रुपहि दखरानि सिङाव थानाय बाथौ आश्रम गोजौ फरायसालिनि सामु हाथायाव HSLC आरो HS आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिसारनो हानाय फरायसा फरायसुलिफोरखौ रुपहि गुदि बर' थुनलाइ आफाद आरो रुपहि दखरा एबसुआ जथाय बरायदों। नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां। दानिया फैदो आबुं रादाबाव। बाक्सा जिल्लानि खारुवायाव बिटिसिनि 250 कौटि रां जर'खा पेकेजजों लुफुंजानाय इन्टिग्रेटेड टेक्सटाइल एपारेल पार्कखौ 19 जुनाव बिटिसिनि गाहाय हाग्रामा महिलारि बिथाङा बेखेवगोन। बाक्सा जिल्लानि खारुवायाव बिटिसिनि 250 कौटि रां जर'खा बिथांखिनि गेजेरजों लुफुंजानाय इन्टिग्रेटेड टेक्सटाइल एपारेल पार्कखौ 2 जुन दाननि 19 खालाराव बेखेवनानै होगोन बिटिसिनि गाहाय हाग्रामा महिलारि बिथाङा। बिटिसिनि आबाद बिफाननि EM अनसुमै खुंगुर बर'आ फोरमायथिनाय बादिब्ला बे बेखेवनाय हाबाफारियाव फारि नुजाथिगोन बिटिसिनि लेङाइ गाहाय खाम्फा बरगयारि मन्त्रि प्रमिला रानी ब्रह्म, रिहन दैमारी, चन्दन ब्रह्म आरो बिटिसिनि EM, MCLA, MLA आरो गोबां बिफानारि मावफारिया बिथांमोना। बे बेखेवनाय हाबाफारियाव ओनसोलनि गासै हारि राव धोरोमनि रायजोफोरखौ लैहोर लैहोर बाहागो लानानै हाबाफारिखौ जाफुंहोनो EM बिथाङा खावलायहरदों। बाक्सानिफ्राय बिनय कुमार बर'नि रिपर्ट, बड'लेण्ड खौरां। बड' राइटार्स एकाडेमिनि मोनसे फरायथावारि हानजाया नरवेनि बड' नर्डलेण्ड सिटि मोनहैबाय। थांनाय 14 जुन खालार शुक्रबाराव मोनहैयो होनना जोंनिसिम खौरां मोनफैदों। फरायथावारि हानजायाव गोबां बाहागो लागिरिफोरा खुंजानो गोनां इन्टारनेशनेल सेमिनार काम इन्टारेक्शन प्रग्रामाव बाहागो लाहैगोन। बे सेमिनाराव सामी बड' सिटि नरवे आरो बड' आसाम इन्डिया कमिउनिटिफोरनि सोमोन्दै सावरायलायनाय जागोन होनना मिथिनो मोननाय जादों। थांनाय 15 खालाराव फरायथावारि हानजाया सामी राव आरो थुनलाइयारि मिरु बड'नि दैदेनगिरि मिस मारिया हारनेजों सोंमोनथिलायनाय खालामनाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों। फरायथावारि हानजाखौ बड' राइटार्स एकाडेमिनि आफादगिरि मुस्रि राजेन बसुमतारिया दैदेनदों होननानै मिथिनो मोननाय जादों। बे रादाबखौ जोंनिसिम दैथायहरदों जर'खा खौरांगिरि राखाव बसुमतारि बिथाङा। क'क्राझार जिल्लानि पुलिस बिफाना फरायसाफोरखौ मानजों बरायनाय हाबाफारि खुंदों। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय पुलिस बिफाना थांनाय 2019 मायथाइनि मेट्रिक आरो हायार सेकेन्डारि आनजादाव मोजां नम्बर लानानै उथ्रिसारनो हानाय फरायसा फरायसुलिफोरखौ मान बावनायजों सनिबार फुंनि 11 रिंगानिफ्राय बरायनाय हाबाफारिखौ सामलायो। बे मेलाव BTADनि IGP अनुराग अग्रवाल, IPS क'क्राझार जिल्ला बेंगिरि PP मजुमदार, SP क'क्राझार इनचार्ज राजेन सिंह, IAS ASPB मुहुद राभा आरो माखासे अफिसारफोरनि नुजाथिनायजों लोगोसे फरायसा फरायसुलि आरो बिथांमोननि बिमा बिफानि नुजाथिनायजों मेला मेहेर गोनाङै बानजाय जायो। बे मेलजोंनो लोब्बा लाखिनानै SP इनचार्ज राजेन सिंह बिथाङा खौरांगिरिफोरजों मोगामोगि जानाय समाव फोरमायो दि जोंनि क'क्राझार पुलिस बिफाना नखरनि जायफोर फरायसा फरायसुलिफोरा 85 जौखोन्दोनि बारा मार्क्स मोननानै उथ्रिसारनो हादों बिथांमोनखौ बरायदों होननानै फोरमायो। ইয়াৰ ভিতৰতে কিছুমান 85% একোটা পাইছে ইয়াৰ পৰা তেখেতৰ ফলত অসম পুলিচৰ बेजों लोगोसे गावसोर नखरनि थाखाय सम होनो हायाब्लाबो गथ'फोरा मोजाङै उथ्रिसारनो हानायनि थाखाय गोजोननाय मोननायनि गेजेरजोंब्लाबो दुखु मोननाय फोरमायदों। क'क्राझारनिफ्राय बिनय नार्जारीनि रिपर्ट, बड'लेण्ड खौरां। बाक्सानि मुसलपुराव मन्त्रि प्रमिला रानी ब्रह्मआ बिसायख'थिनि सोमोन्दै हानजानि दैदेनगिरिफोरजों सावरायदों।
बाक्सा जिल्लानि मुसलपुर आरो तामुलपुराव थांनाय 15 जुन खालाराव आसामनि मन्त्रि प्रमिला रानी ब्रह्मआ थांनाय लकसभा बिसायख'थिनि सोमोन्दै हानजानि दैदेनगिरिफोरजों सावरायलायनायनि गेजेरजों बिसायख'थिनि समाव बायदि दुखु दाहा सहायनानै हानजानि जाना खामानि मावनाय मावफारियाफोरजों दान्दिसे मोगा-मोगि जानायनि असिलायै बेरायफैयो। बबेखानि खौरां मोननाय बादिब्ला मन्त्रि बिथाङा थांनाय बिसायख'थि आरो हानजानि बायदि मावफारियानि सोमोन्दै हानजानि दैदेनगिरि आरो मावफारियाफोरजों गुवारै सावरायलायनायाव बाहागो लायो। बे सावरायलायनायनि गेजेरजों बिथां ब्रह्मआ बिसायख'थियाव हानजानि जानानै जिउयै माहामै बाहागो लानानै खामानि मावनायनि थाखाय हानजानि साफ्रोमबो दैदेनगिरि मावफारिया आरो बदगिरि बिथांमोननिसिम गावनि गोथौ मोजां मोननायखौ बावहरनायजों लोगोसे फैगौ समफोरावबो हानजानि जानानै गोसो गोथारै खामानि मावनो खावलायबावो। 15 जुन खालारनि बे सावरायलायनायाव दंमोन बिटिसिनि इएम अनसुमै खुंगुर बर', एमएलए थानेश्वर बसुमतारी, एमसिएलए फलिन्द्र बसुमतारी आरो हानजानि गोबां दैदेनगिरिफोर। बाक्सानिफ्राय बिनय कुमार बर'नि रिपर्ट, बड'लेण्ड खौरां। बाक्सा जिल्ला रुपहि दख'रानि सिङाव थानाय बाथौ आश्रम गोजौ फरायसालि सामु हाथायाव HSLC आरो HS आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिसारनो हानाय फरायसा फरायसुलिफोरखौ रुपहि गुदि बर' थुनलाइ आफाद आरो रुपहि दख'रा एबसुआ बरायदों। बे बरायनाय हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि बासिराम रामसियारि आरो रुपहि गुदि बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि दैमालु खेरखातारि बिथांमोना बाहागो लायो। रुपहिनिफ्राय खौरांगिरि मनिल दैमारिनि रिपर्ट, बड'लेण्ड खौरां। क'क्राझार टिपकाय पर्बत जरा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा दख'रानि बेन्दोंनि सिङाव थानाय गोरिब नखरनि फरायसुलिफोरनो जेरेंगानि अनसुंथाइ राननानै होदों। टिपकाय पर्बत जरा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा दख'रानि बेन्दों सिङाव थानाय सांबादा गामिनि बिफा गैजाय गोरिब नखरनि सासे 10 थाखोआव फरायनाय फरायसुलिनो टेबोल चेयारनि अनसुंथाइ होदों होनना मिथिनो मोननाय जादों। मोनथिनो मोननाय बादिब्ला अनसुंथाइ होजानाय फरायसुलिनि मुङा थरायना अनजालि ब्रह्म, बिफा रुंसारि दादुरा ब्रह्म, बिमा नीलिमा ब्रह्म। बे रादाबखौ जोंनिसिम दैथायहरदों बिजनीनिफ्राय खनिन बसुमतारी बिथाङा। सा सानजा भारतनि गासै सा 6 लिरगिरिफोरनिसिम 2019 साहित्य अकादेमि लाइमोन आरो गथ' बान्था। असमिया लिरगिरि स्वामीन नासिम, बर' लिरगिरि लक्ष्मीनाथ ब्रह्म आरो मणिपुरी लिरगिरि RK सानाहानबि सानु बिथांमोनखौ खुदिया साहित्य बान्था 2019 नि थाखाय सायख'नाय जायो। असमिया लिरगिरि सन्जीव पल डेका, बर' लिरगिरि रुजाब मुसाहारि, मणिपुरी लिरगिरि जितेन अयनाबा बिथांमोनखौ साहित्य अकादेमि लाइमोन बान्था 2019 नि थाखाय सायख'नाय जायो। सोलिफु बोसोरनि उनथिंजाय होनो गोनां साहित्य अकादेमि बान्थायाव गांसे बाखनाय रां थागोन होननानै मिथिनो मोननाय जादों। ब्युरो रिपर्ट, बड'लेण्ड खौरां। गसाइगावनि श्रीरामपुराव फोरोंगिरिजों लोगोसे माखासे मेलेमजिबिफोरा फेग्रा मुवा बन्द खालामनांगौनि थाखाय सुबुं सांग्रांथि मेल खालामदों। थांनाय 15 जुन खालाराव बे हाबाफारिखौ लानाय जायो। गसाइगावनि श्रीरामपुर ओनसोलनि फोरोंगिरिजों लोगोसे माखासे ओनसोलनि मोजां साननो हाग्रा सुबुंफोरा ओंखारबोनानै समाजनि मोजांनि थाखाय सुबुं सांग्रांथि हाबाफारिखौ लानाय जायो। जौ एबा निसा मुवा बाहायनानै ओनसोलाव बायदि रोखोमनि जाथाय जाबाय थानायखौ नुनानै बेफोर बायदि फेग्रा मुवा बाहायनाय एबा बाहायनानै जानाय एबा जालांनाय जाथायफोरखौ बन्द खालामनांगौनि थाखाय सुबुंफोरखौ सांग्रांथि खालामनो हाबाफारिखौ लानाय जादों होननानै मिथिनो मोननाय जादों। ओनसोलाव गुबुंले थासारि सोमजिनायखौ बन्द खालामनो थाखाय फेग्रा मुवा बाहायनाय आरो पारमिसन गैयै फाननाया ओनसोलाव बन्द जानांगौ होननानै दाबि दैखांबावो। बेनि अनगायैबो ओनसोलाव जौ एबा फेग्रा मुवा बाहायनायनिफ्राय सोमजिनाय जाथायफोरखौ गैया खालामनो थाखाय बे हाबाफारिखौ लानायनि गुबै थांखि। बे रादाबखौ जोंनिसिम दैथायहरदों गसाइगाव जियागुरिनिफ्राय खोरोमदाव लाइफांहारि बिथाङा। चिरां जिल्लानि सिङाव थानाय बिजनी मंगलियान बाजारसिम थांनाय लामानि दालां हास्रावबारि गामि सेरनि दालाङा दासिमबो सोरखारनि नोजोराव गोग्लैयाखै। मोनसेनि उनाव मोनसे सोलायलांबाय रायजोआव सोरखारनि उनाव सोरखार, नाथाय दासिमबो हास्रावबारि सेरनि दालांनि महरा सोलायनो रोङासै। मिथियासै बे सोरनि खैसार। बेसेबा गोबाव समनिफ्रायनो गामिनि रायजो राजाफोरा बे दालांजों हान्थिबोबाय, नाथाय बे दालाङा गोबायैनो थालांबाय। सोरखारनि सायाव फोथायनायाबो जामनो हमबाय। बे लामाजोंनो बिजनी कलेजाव फरायनाय आरो गोजौ फरायसालियाव फरायनाय फरायसाफोर आरो गारि मटर साइकेल अट'फोरा गोबां हान्थियो बे लामाजों। नाथाय मेंरु आथिंनि आगाननि बेसेनखौ मा बुजिनो नायबायल' थादों सोरखारा बिमा बाथुलनि नोजोरजों। दुखुनांथाव सल'नि गेजेरावबो सल'बाथायाबो जायगा मोनो। बे दालांनि गब्लंजों गोबां सुबुंफोरा गलांबाय थायो दालां सिंनि दैयाव। नाथाय समाजो खोन्थासिगोन सोरखारा बे दालांखौ माबोला देलायस्रि देलाय होगोन। बे रादाबखौ जोंनिसिम दैथायहरदों बिजनीनिफ्राय खनिन बसुमतारी बिथाङा। देग्लायनि 2019 मायथाइनि साहित्य अकादेमि गथ' थुनलाइ बान्था मोनगिरि
मानव गेदेर मुस्रि लक्ष्मीनाथ ब्रह्मखौ बर' थुनलाइ आफादा बरायदों। थांनाय 14 जुन खालाराव साहित्य अकादेमि गथ' थुनलाइ बान्था मोननो हानाय मुस्रि लक्ष्मीनाथ ब्रह्मखौ बर' थुनलाइ आफादनि लेङाइ आफादगिरि मुस्रिमा रमेला इस्लारि आरो नेहाथारि मुस्रि जोंसार नार्जारिया गावनि न'आवनो गांसे आर'नाइ आरो बुके बिबारजों मान बावनाय जायो। बिथां ब्रह्मआ देग्लायनि 2019 मायथाइनि साहित्य अकादेमिनि गथ' थुनलाइ बान्थाखौ मोननो हायो। बे बान्थाखौ मोननो हानाय बिथांनि लिरजानाय बिजाबनि मुङानो जाबाय सल'बाथा खोनासंनि दे। ब्युर' रिपर्ट बड'लेण्ड खौरां। क'क्राझार सियामागुरियाव सासे हिन्जावा फिसायखौ गारना थांनायनि अजद। थांनाय 11 जुन खालारावनो मालती होननाय सासे हिन्जावा गामिनिनो सेंग्रा जोंसार ब्रह्म मुंनि सेंग्राजों खारखोमा लाङो। मोनथिनो मोननाय बादिब्ला मालतीहा 2 गथ'नि बिमा। सोरबाफोर बे सावगारियाव नुनाय आइजोनि खौरांखौ मोनोब्ला 8589908312 जानबुं नम्बराव खौरां हरनो खावलायहरदों। अदालगुरि जिल्लानि जामुगुरि गामिनि सिल नार्जारि होनाय सुबुङा गोमानानै दङ। थांनाय 5 जुन खालारनिफ्रायनो गोमानानै दङ होननानै मिथिनो मोननाय जादों। बे सावगारियाव नुनाय सुबुंखौ सोरबाफोर नुयोब्ला 9957312177 जानबुं नम्बराव खौरां हरनो खावलायहरनाय जादों। बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोनखौ फिन साबायखर जासिनानै दिनैनि रादाबखौ एसेबांनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।